मेन टपिक लाबोनायनि सिगां नैबे मोनसे भिजुएलखौसो आङो एसे खोन्थानो नागिरदों मोनसे नङा मोननै बिथांमोननि जाखिनि भिजुएल ना जाखिनि भिडिअ नैबे बिक्रम दैमारिनि भिडिअ ना बेखौ सोरबा एसे धमकी होदोंदां बा माबा मोनसे एसे बाथ्रा बुंदोंदां एसे एसामिस लेंगुवेजजों बुंनाय जादों बिथाङा तो बिखौ होग्रोनि आं बिनि उनावहाय आङो आंनि मोनसे फेसबुक ना अफ्रि दैमारि आंनि नाम आंनि सावगारि होनानै सोर बेफोरबायदि सालायदों आं बिनि सायावसो लाबोगोन तो आं बेखौ बाथ्राखौ बुंनायनि सिगां नैबे बिथां बिक्रम दैमारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय दं बेखौसो दान्दिसे खोनासंनानै लाग्रोनि कारोबा भय भाबुकी आरो धमकीक भय करि फाले खरत भितरत बहि থকা ব্যক্তি নহয় বিক্ৰম दैमारी হয় পৰাজয় হৈছিল বিপিএফে কোকৰাঝাৰ লোকসভা নিৰ্বাচন আৰু উদালগুৰি দৰং লোকসভা নিৰ্বাচনত পৰাজয় হৈছিল এই পৰাজয় হোৱাৰ বিনিময়ত বিক্ৰম दैमारीয়ে ভয় খাই লাজ পাই নিৰাখা হৈ খৰত ভিতৰত এনে হৈ আছে বুলি আপুনি ভাবিব নালাগে ভয় কৰিব লগা একো নাই কাকো অন্যায় কৰা নাই আৰু ভয় কৰিব লগা কোনো দৰকাৰো নাই বিনা কাৰণ বিনা মতলব আৰু বিনা উদ্দেশ্যৰে 91 দিন কাৰাগাৰত থাকি আহিলো একো ভয় কৰা নাই আৰু একো বেয়া পোৱা নাই এই দিন গুছি গল কিন্তু আপুনি কোৱা দৰে আমাৰ একো পইচাও নাই কোনো কাকো পইচা দি কিনিবও নোৱাৰো ৰাইজৰ মন আমি পইচা দি কিনি ফলে জয় কৰিব নোৱাৰো কিন্তু কবলৈ বহুত বাকি আছে আৰু বাকি থাকিল ৰাইজৰ ওচৰত যাম আহি থকা দিন বিলাকত এই বিটিচিক বচাবৰ কাৰণে 100% যদি পাৰে আমি কষ্ট কৰিম যোৱা নিৰ্বাচনত 120-30% কষ্ট কৰিছিলো তাৰ কাৰণে অলপহে ভাল ৰিজাল্ট পালো ভাবিলো যে যদি 100% যদি কষ্ট কৰে বিটিচিত আমি ভাল ৰিজাল্ট পাম আৰু বিটিচি বাচাব পাৰিম আপুনি কোৱা দৰে হয় বিক্ৰম दैमारीয়ে মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ পৰা মৰম স্নেহ পাইছে আদৰণি পাইছে অকল বিক্ৰম दैमारीয়ে যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ পৰা মৰম পাইছে কিবা সুবিধা পাইছে হেতু নহয় সারা বিটিচিৰ জাতি জনগোষ্ঠী হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ পৰা মৰম স্নেহ গ্ৰহণ কৰিছে আৰু পাই আহিছে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ মৰম স্নেহ এই বিটিচি বাকি ৰাইজৰ কাৰণে বা আউট অফ বিটিচিৰ কাৰণে হিসাব কৰিব নোৱাৰা বহুত বিখাল আৰু দোহা কবলৈ বহুত আছে বিটিচিক বাচাবৰ কাৰণে আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰটাক যাই আমি নিজে স্যাক্ৰিফাইস কৰিছো আমি নিজে কৈ লৈছো যে আমি আপোনাৰ কাৰণে আপোনাৰ পাৰ্টিৰ কাৰণে লাগিম আৰু জোশ দিম আহি থকা দিন বিলাকতো আমি কোনো হার না যাও লাগি থাকিম আপুনি মোৰ পৰা ইমান দূৰত যাব নালাগে ওচৰতে থাকক হয় আপুনি কোৱা দৰে আমাৰ টকা পইচা নাই আপুনি সহায় কৰি আহিছে যোৱা নিৰ্বাচন লোকসভাত আপুনি সহায় কৰিছে হয় বিটিচিক বচাবৰ কাৰণে আপুনি বহুত ৰাইজক সহায় কৰিছে কিন্তু আপুনি বেলেগ দলত থাকি হলিও যে সহায় কৰিছে মই আপোনাক ধন্যবাদ জনাইছো কিন্তু আপোনাৰ মেছেজ আপোনাৰ কোৱা আপোনাৰ যেটো কিছুমান মন্তব্য এইবিলাক মানে আপুনি বন্ধ কৰক ভাল হ'ব আপুনি ইমান মৰম কৰে বুলি আপুনি কৈ আহিছে আৰু এইবোৰ কথা আপুনি কিয় আলোচনা কৰে বিটিচিক হসাকে যদি আপুনি বচাব খুজিছে অন্য দলত থাকি হলিও যে আপুনি ভাল কাম কৰি খুজিছে আপোনাক মই ধন্যবাদ জনাম আপোনাক অনুৰোধ কৰিম আহি থকা দিন বিলাকত হসাকে যদি বিটিচিক বাচাব খুজিছে আপুনি আমাক সহায় কৰি থাকক মই আপোনাক গাদ্দাৰী নকওঁ গাদ্দাৰী কাক কয় জনে যাৰ পৰা মৰম পায় তেখেতৰ পৰা ওলাই যায় মৰম পাহৰি যোৱা ব্যক্তি বিলাকহে কয় গাদ্দাৰী অবিশ্বাসী বুলি কয় কিন্তু আমাক কোনো টকা পইচা দি কিনিব নোৱাৰো আৰু আমি সাধাৰণ মানুহ একো মানুহ নাই সাধাৰণ ৰাইজ হৈছে আমি যাই থাকিম কোনো ডাঙৰ লিডাৰ হ'বলৈ সপোনো নাই
কোনো হুপন নাই কিন্তু সাধারণ ব্যক্তি হয় হিসাবে আমি যাম আর বিটিসিক বসাই আমি দেখাম আর আগৰ দৰে ভালকে পাৱাৰ লৈ আমি বিটিসিক চলাই যাম বুলি আশা কৰিছো नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथां बिक्रम दैमारिखौ हयतोबा सोरबाया थ्रेटेनिं होदों कमेन्टनि गेजेरजों बा WhatsApp मेसेजनि गेजेरजों बा बायदि रोखोमनि गेजेरजों बिथाङा नङाला बेफोरबायदि दाबि धमकी धमका बा माबा होनाय बे बाथ्राखौ बुंगासिनोबो दङ तो दिनै बिटिसि काउन्सिलनि इलेक्सन सफैबाय बेफोरावबो बाहागो लाहैगोन बा बिटिसि बासाव होनायनि बाथ्रा गोबां बाथ्राखौ जों बुंनायखौ नुदों तो दिनै नोंथांमोना बेखौ एसेब्लाबो खोनाबाय जानांगौ दाना फैफिनदो मेन खोथायावहाय फेसबुक अफ्रि दैमारि नङा होमबा बै समावबो गोबां जाथाय जानानैबो थांबाय गोबां खोथा बुंलांबाय गोबां खोथा जालांबाय नङा होमबा आं बेखौ जेबो सानला दाना फैफिनदो आरोबाव नैबे मा होनना बुङो फेसबुक अफ्रि दैमारिनि नामावहाय फेसबुक खुलिनानै बे जाय बिगोमा गुबुन गुबुन आइजोफोरजों बा गुबुन गुबुन मानसिफोरजों बिदि मेसेज गेलेनायखौ जों नुनो मोनदों आं बे फेसबुकनि सायाव मोनसे FIR होनायबो जाबाय आरो बे फेसबुकनि सायाव आं एसेब्लाबो नायबिजिरगासिनो दङ जायफ्रा मेसेज गेलेदों जे आदा नों बेयाव बे फेसबुकखौ नों सालायो ना सालाया बबे मोनसे फेसबुकखौ स्क्रिनशट खालामनानै हर होननानै बुंबाय जेब्ला नायबाय दैमारि ब्लेकमेल बेफोरबायदि मोनसे लिरनाय दं ओमफ्राय नामा खिन्थु आंनिनो फट'आबो आंनिनो बेफोरबायदि आरोखि हयतोबा बै सुबुंफ्रा अफ्रिखौ बा गाज्रि लाइनजों लांनो नागिरबाय थादों आरो मोनसे ओरैबायदि गिदिर बदनाम खालामनो नागिरदों अफ्रिखौ नै बेफोरबायदि आरोखि सावगारियाबो बे फट'आबो आंनिनो ओमफ्राय जाय फट'खौ बिथाङा होदों बे फट'आ सिसुबारियावहाय लानाय बावहाय सोर सोर दङ देरहासार इस्लारि दं आं दं सोमदोन बरगयारि दं बिकु दं मिनिया बर' दं ओमफ्राय SK नैबे खैला मिलानि बिथांमोन इउटिउबारफोरबो जों ज'नो दंलायोमोन अब्लानि समाव सिसुबारियाव जों नायहैनायमोन बे फट'खौ नायनो थांनायाव जे गांसे हरदो आरो बे बाइकआबो आंनि नङा सासे राइडारनिसोमोन बेबो सासे मानसिया आंनो मास मोनसेनि थाखाय सालायथ'थोन होननानै हरदोंमोन बे बाइकखौ लानानै आङो फट'बो खेबजानायबो जादोंमोन खारन आं रयेल एनफिल्डनि अनगायै आं गुबुन बाइकखौ जा सालायनो मोजां मोना बे हिसाबै आङो सासे मानसिया आंनो अननानै नों सालायथ'दो होननानै रायलायनानै हरदोंमोन बेफोरबायदि थ' दिनैहाय बे फट'खौनो लानानै अफ्रि दैमारिनि OFRI ना बे फेसबुक पेजआ गुबुननि आखायावसो कन्ट्रल खालामो आंनि आखायाव कन्ट्रल गैया आं सालायनोबो हाया आरो बिनि सायाव आं FIRबो होनानै दोननाय जाबाय हयतोबा साननैसो सप्ता खनसेसोनि उनावहाय बै सुबुंखौ गुबुन जायगानि गुबुन कान्ट्रिनि गुबुन देशनि नङा बिबो जोंनि बे इन्डियान हादोरनिनो मानसि बा सुबुं थ' बेफोरबायदि जों नोंखौ आंखौ बदनाम खालामनानै बा फेसबुकआवहाय बेफोरबायदि फेक एकाउन्ट खुलिनानै मा लाब दं मा बेनिफिट दं मा मुलाम्फा दं जेबो मुलाम्फा गैया बै सुबुङाबो साननाया मोजां दिनैनि दिनावहाय नों हाजार नों फेक एकाउन्ट खुलि नोंखौ हमनो थाखाय बोखांनो थाखाय गिदिर बाथ्रा नङा आं मैया गुवाहाटीयाव बुंहरनाय लगे लगेनो हरनाय लगे लगेनो फेसबुकखौ नायनानै बिथाङा खोन्थाबाय बारा गोजाननि मानसि नङा नोङो हमोब्ला हमनो हागोन मा खालामनो गोसो आं डाइरेक्ट खर' FIR होनानैबो होबाय बेफोरबायदि जानानै दङ थ' रायजोफोर नैबे आं नैबे मोनसेखौसो क्लियारिफिकेसनखौसो होनो नागिरदों अफ्रि दैमारि फेसबुकखौ आं सालायाखै आंनिनो सावगारि होदों आंनिनो नाम होदों ओमफ्राय मोनसे ओरैबायदि लिरनानै होदों अफ्रि दैमारि ब्लेकमेलिं बेफोरबायदि मोनसे लिरना होनाय दङ आं स्क्रिनाव होगासिनोबो दङ नोंथांमोना बेखौ नायनानै नाय सोरनि मा आं नङा दे खिन्थु बेवहाय आं बेखौ सालायनो हाया बे फेसबुकआ बै सासे सुबुंनो जाय सुबुङा सालायदों दा बे मानसियानो ओरैबायदि बाथ्रा बुङो ओरैबायदि सिनाया नङा बेखौबो सिनायो आं गोनां जायोब्ला बिनि सावगारिखौबो होनानै होगोन थ' भिडिअआ दिनै बेखिनियानो आं गोलाव बाथ्रा बुंनो सानबावदोंमोन बिनि फेसबुकनि बारै आं दाबो खावलायगोन बेखौ ब्लक खालामनानै दोन आंनि सावगारिखौ गार आंनि नामखौ गार हायोब्ला नोंथाङा जुदि
रियेल मानसि नों बर' सुबुं बर' हारिनि जुदि खोथाखौ सिन्ता खालामोब्ला आंनि खोथाखौ बाद दोन एज ए रायजोनि बाथ्राखौ जुदि सिन्ता खालामोबा सानोब्ला बै सुबुंखौ बा उफ्रिखौ ब्लेकमेल खालामनानै मा लाब दं उफ्रिनि इमेजखौ माने गाज्रि खालामना दोननो नागिरदों हाजार गाज्रि खालामनो नाजा नोंथाङासो उल्थानो गाब्र'हैगोन होननानै आं सानो मालायखौ गाब्र'होनायनि सिगां मालाय गुबुनखौ बदनाम खालामनायनि सिगां गावखौबो एसे दांनायनानै लानाया मोजां आं बबे बिथिंजों थांदों आं बबे बिथिं लाइनाव जों थांदों आंहा हिन्जाव दङना गैया आंहा गथ' दङना गैया ना बेफोरबायदि बाथ्राखौबो एसे साब दा उफ्रिया खिन्थु हिन्जाव गोनांसो दै सिदा सिदि बाथ्रा बुंखायो आङो गथ' गथायबो दङ हिन्जावबो दं आंहा बिसिबो दं बे आरोखि बाथ्राया दिनै सोरबाया आंनि नाम जानानै जाय फेसबुकआव लिरदों हिन्जावफोरनो जा हौवाफोरनो जा खायफा जानो हागौ उफ्रियानो मा आइजोफोरा साननो हागौ बिथांमोना आं जाय फेसबुक मोननायखौ इउज खालामो ना बैसोरो नैबे फेक आंनि नाम लाना खुलिनाय बावहाय जानला मानला मेसेजखौ दाहर आरो हरनायनि सिगां 100 बार सिन्था खालामनानै फल' खालामनो थाखाय सोरबाया गोबां फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनो हागौ दा खालाम आं जानानै गोबां मेसेज हरदों बे मेसेजखौबो आं मोनफैजोबदों थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आं बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै दोनथ'नाय जाबाय थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो साना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि